गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। उत्तराखंडआव जाबाय थानाय 38थि नेशनेल गेम्सआव साफानि उनाव साफा बर' फिसाफोरा मेडेल देरहासार जानो हादों। बक्सिं गेलेगिरि अंकुसिता बर' बिथाङा सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथांनि अनगायैबो साथाम बर'फोराबो ब्रन्जनि मेडेल देरहासारनो हाबावदों। अरुण बर', तुतुमनि बर' आरो नम्रता ब्रह्म बिथांमोनहा आर्चारि गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों। बिथांमोननि अनगायैबो आसामनि बक्सार गेलेगिरिफ्रा जाबाय थानाय 38थि नेशनेल गेम्सआव जोबोद मोजां फिथाइ खालामदों। अंकुसिता बर'नि अनगायैबो लाभलिना बरग'हाय बिथाङाबो सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथांमोननि अनगायैबो शिव थापा आरो अभिनव सैकिया बिथांमोनहा सिलभार मेडेल देरहासार जानो हादों। अलिम्पिक ब्रन्ज मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाय बिथाङा 75 केजि खथायाव फाइनाल गेलेनायाव हिमाचल प्रदेशनि बक्सारखौ फेजेननानै सनानि मेडेल देरहासार जानो हादों। ओजोंहाय अंकुसिता बर'आ 66 केजि खथायाव फाइनाल गेलेनायाव हिमाचल प्रदेशनि बक्सारखौ फेजेननानै सनानि मेडेल देरहासार खालामनो हादों। आरो अंकुसिता बर' बिथाङा रेकर्ड खालामदों मानोना बिथाङा थाद'नाय गैयालासे नेशनेल गेम्सआव 3थि खेबनि थाखाय सनानि मेडेल देरहासारनो हादों। बाक्सानि गरेस्वर गहपुरनिफ्राय लांखारजानाय सानै लाइमोन सिख्लाफोरखौ रैखा खालामनो हादों आरो बे दायाव सानैखौ हमनो हादों। हमजानाय सानैनि मादाव सासेखौ बाबु बर' 22 बोसोर बैसोनि होननानै सिनायनो हानाय जादों। फोरमायथिनाय बादिब्ला बाक्सा गरेस्वर गहपुरनि थागिबि सानै सिख्लाफोरा थांनाय 5 फेब्रुवारि मोनाबिलि समनिफ्रायनो गोमानानै दंमोन। बेखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा गरेस्वर पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बेनि उनावनो गरेस्वर पुलिसआ बिथांमोननि मबाइलखौ ट्रेस खालामनानै नायदोंमोन। बेनि उनाव माजबाद राव थानायखौ हमनो मोनदों। बेनि उनावनो माजबाद पुलिसनो खौरां हरनायाव माजबाद पुलिसआ सांग्रां जादोंमोन। उनाव माजबाद रेलवे स्टेशनाव लांदां थाग्रा खुलिनिफ्राय हमनो हादों लांखारजानाय सानै लाइमोन सिख्लाफोरजों लोगोसे लांखारग्रा सानै सुबुंखौ। लांखारग्रा सुबुं सासेखौ बाबु बर' 22 बोसोर बैसोनि होननानै सिनायनो हानाय जादों। खाम्फा बरगयारिया दिनै UPPL दोलोआव हाबगोन। हाग्रामा महिलारीनि खाथिसिन सोमोन्दो थानाय साफानि उनाव साफा दैदेनगिरिफ्रा BPF दोलो एंगारनानै UPPL दोलोआव हाबदों। चन्दन ब्रह्मनि उनाव दिनै खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव हाबगोन। गावनि बियाब 14 नं चिरां दुवार बियाबाव थाइखाजरा जोलुर गेलेग्रा फोथाराव दिनै UPPL दोलोआव अफिसियेलि हाबगोन खाम्फा बरगयारि बिथाङा। गासै BTCनि थागिबिफोर, गासै धोरोमनि सुबुंफोर आरो गासै रावनि सुबुंफोरखौ राजखान्थिनि गेजेरजों खौसेथि खालामनायनि थांखिजोंनो UPPL दोलोआव हाबगोन होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। लोगोसे BPF दोलोनि लोरबांथिनि सायाव बिथाङा बुंथिदों दि BPFआव कालेक्टिभ डिसिसन जाया, अदेबानि जथाय थांखि लानाय जाया, जाय BPF दोलोनि लोरबांथि होननानै बुंथियो। ओजोंहाय UPPLनि दैदेननायखौ नोजोर होनाय जादों, जेराव UPPL दोलोआ बांसिन डेम'क्रेटिक आरो बिथांमोननि गेजेराव मोजां सावरायनाय जायो होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। बेनिखायनो राजखान्थिनि गेजेरजों दिनै नङा गाबोन BTCनि गासै थागिबिफोरखौ खौसे खालामनायनि थांखिजों UPPLआव हाबदों होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावदि BPF दोलो एंगारनाया आंनि थाखाय गोरलै नङामोन। गोबां खस्थ' मोनदों, नाथाय BTCनि साबसिननि थाखाय बे थांखिखौ लायाब्ला आं लोरबां दैदेनगिरि फोरमान जागोन। बेनिखायनो UPPL दोलोआव हाबदों होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। गावनि बियाब 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय मोन 11 प्राइमारिनि मादाव बांसिन प्राइमारिफोरनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो एग्जिकिउटिभफोरखौ लानानै हाबगोन। फ्राय 400सो BPF दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लोगोआव लाफानानै UPPL दोलोआव हाबफैगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। BPFनि गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया UPPLआव हाबनो थांखि फोसावनायनि उनाव बारग'मन्त्रि रिहन दैमारिया बेनि सायाव बिजाथाइ होदों। आरो खाम्फा बरगयारिया BPF दोलो एंगारनानै UPPLआव हाबगोनखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथाङा। मानोना बिथाङा BPF दोलोनिफ्रायनो 2 बोसोर इन्टारिम सोरखार आरो 15 बोसोर डिपुटि चिफ जादोंमोन। बेनिखायनो बिथाङा दोलो एंगारगोनखौ सानाखैमोन होननानै फोरमायथिदों रिहन दैमारिया। आरो खाम्फा बरगयारि थांनायजों BPFनिया एसेब्लाबो खहा जागोन, मानोना बिथाङा मोजां दैदेनगिरिमोन। अब्लाबो BPFआ लोरबां जायाखै। BPFआव गोबां दैदेनगिरि दं आरो फैबावगासिनो दं होननानै बुंथियो। फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै साखाफारा आरो BPFआनो सोरखार दानो हागोन होननानैबो दाबि खालामो रिहन दैमारिया। मानोना प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि लाबालाबनि थाखाय दोलो बास्लायो। बेखौ लानानै जोंनि मावथि आरो रायजो राजाफ्रा जिंगासिनांगौ गैया होननानैबो बुंथियो। BPF दोलोआव जथाय थांखि जाया होननानै खाम्फा बरगयारिया बुंनायनि सायावबो रिहन दैमारिया बुंथियो दि
गोरोन्थि बुजिलायनाय जादों मानोना BPF नि CWC मिटिं जायो जेराव बयखौबो बुंनो खाबु होयो आरो माखासे समाव दोलोनि आफादगिरि हिसाबै हाग्रामा महिलारिया थांखि लानो गोनां जायो होननानै बुंथियो रेहन दैमारिया। आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब PM किसान सम्मान निधि योजना बिथांखिनि गेजेरजों 19थि इनस्टलमेन्टखौ फेब्रुवारि दाननि जोबनाय फारसे हरनो हागौ। इउनियन एग्रिकालचार मिनिस्टार शिवराज सिंह चौहान बिथाङा बेखौ रोखा फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला अदेबानि खौरांनि बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फान्डखौ गावनो रिलिज खालामगोन। बिहाराव 24 फेब्रुवारियाव जेब्ला बिथाङा थांगोन अब्लानो फान्डखौ रिलिज खालामगोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। जायनाखि बिहाराव थांनानै बिथाङा गुबुन गुबुन जौगानायनि खामानिनि थाखाय बिथांखिफोरखौ लागोन बेयावनो बिथाङाबो फान्डखौ रिलिज खालामनानै होगोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बेनिखायनो जायफोर मुलाम्फायारिफोरा दासिम EKYC प्रसेसखौ खालामाखै बिथांमोना जाहाथे EKYC प्रसेसखौ खालामनानै लायो बेनि थाखाय खावलायदों अब्लासो आधार कार्ड लिंक थानाय एकाउन्टआव राङा हाबफैगोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो आबादारिफोरखौ EKYC प्रसेसखौ थाबैनो खालामनानै लानो थाखाय खावलायहरदों। BPF नि माखासे दैदेनगिरिफोरखौ BPF दोलोनिफ्राय एक्सपेल खालामदों। दोलोनि हेंथा थांनानै खामानि मावनायनि थाखाय एक्सपेल खालामदों चिरांदुवार ब्लक कमिटिनिफ्राय। चिरांदुवार ब्लक कमिटिनिफ्राय खौरांगिरि मेल हांख्रायनानै बेखौ फोरमायथिदों। गासै 9 BPF दोलोनि मावथिफोरखौ बिबाननिफ्राय आरो BPF नि प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय एक्सपेल खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। एक्सपेल खालामजानाय गासै 9 फोरनि मुङा जाहैबाय फारियै चिरांदुवार ब्लक BPF नि भाइस प्रेसिडेन्ट रसन छेत्री, चिरांदुवार ब्लक कमिटि BPF नि भाइस प्रेसिडेन्ट दिनेश बसुमतारी, चिरां डिस्ट्रिक्ट युथ BPF नि जेनेरेल सेक्रेटारि सन्जीब ब्रह्म, शान्तिपुर प्राइमारि BPF नि प्रेसिडेन्ट, रुनिकाटा प्राइमारि BPF नि प्रेसिडेन्ट बिश्वजित इस्लारी, रुनिकाटा प्राइमारि BPF नि जेनेरेल सेक्रेटारि केरल इस्लारी आरो बेबायदिनो माखासे दैदेनगिरिफोर गासै 9 BPF नि दैदेनगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो एक्सपेल खालामनाय जाबाय। दिल्लीयाव सोरनि सोरखार? बे खेबाव दिल्लीयाव BJP नि सोरखार फैगोन नामा? दिल्लीयाव दिनै बिसायख'थिनि फिथाइ फोसावगोन। फुंनि 8 रिंगानिफ्रायनो बिसायख'थिनि भट साननाया जागायजेनबाय। थांनाय 5 फेब्रुवारियाव दिल्लीयाव विधानसभा बिसायख'थिनि भट होनाय जादोंमोन। गासै मोन 70 मासिनि थाखाय भट होनाय जादोंमोन। दिनै बेनि काउन्टिं जागोन अदेबानि दिनै फिथाइखौ फोसावगोन। एग्जिट पलनि बायदिबा BJP दोलोआ बे खेबाव गोदान दिल्लीखौ गावनि आखायाव लानो हागोन। नाथाय आम आदमी पार्टियानो आरोबाव दिल्लीयाव सोरखार दागोन आरो बेनि सायाव फोथायनाय दं होननानै फोरमायथिदों आम आदमी पार्टिनिफ्राय। दा थारैनो गोदान दिल्लीया सोरनि आखायाव फैमारो बेखौ दिनै मिथिनो मोनगोन आरो समासो फोरमायगोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।